सिजफायार जानाय समावबो सा 216 सेंग्रा सिख्लाफोरा आलफा उदाङाव हाबहैदों। मारिउपलाव रासियानि बमाजों गोबां सुबुंफोर आश्रय लाग्रा न'आ सिलिंखार जादों। हायुं गेजेरारि आफादनि इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसआव दावहा दोनथ'नांगौनि थाखाय भारतनि बिजिरगिरिया भट होदों। बिटिआर गोरोबथाया संबिजिरारि गनायजानाय नङा आरो बे गोरोबथाजों बर' हारिनि राजखान्थियारि मोनथायखौ बन्चित खालामनाय जादों होनना गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव पिआइएल होदों। गुजरातआव सोलोंथाइ बिखान्थिनि गोदान दाजाबनाय थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिम फरायसाफोरा भगवद गीताखौ फरायनांगोन। वेस्ट बेंगलनि मस्ट वान्टेड क्रिमिनेल भास्कर चक्रवर्तीखौ गुवाहाटीआव एरेस्ट खालामबाय। रासियाया इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसनि बिथोनखौ नेवसिगारदों। पान्जाबनि गिबि मन्त्रि भगवत मानआ एन्टि कारापसन हेडलाइन फोसावदों। गिबि मन्त्रि महरै बिबान नाजावखांनायनि उनाव कामरुप सराइगावनि मिलनपुर फोथाराव मा 114 सिगुननि गोथै सह एबा थैनाय सिगुन मोननाय जादों। सनितपुरनि बालिपारा हाग्रा ओनसोलाव अर खामदों। सोरबा दुथांफोरा अर सावनानै होदों।